हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर लोक्किफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै दिनैबो आंहा ब्लगखौ फुंजानिफ्रायनो स्टार्ट खालामलायबाय ओमफ्राय नायसै आंबो नोंथांमोननि गेजेराव मा भिडिअ लाबोनो हायो दिनै दाथ' भिडिअखौ स्टार्टसो खालामदों नालाय दा मा देखायलांनो हायो बिदिब्ला नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय नायलांबाय थाबानो जाबाय आरो मोनसे खोथा सनाफोर आंनि भिडिअआव सोरबा गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिब्ला थ'दो आंनि भिडिअआव फावना नुदों नै फंफाय नागिरदों मोना मोना बिसि गिदिर जाबो जाबो गोरलै गोरलै जमा दंबावो एसेल' फैबाय गैया फैयासै देरबावथोंसै बासिनोसै नाखौ मोनजासामसैहाय सिरै बुरजायानो हाग्रा दंब्ला मोजां नागिरलाय नाखै हाग्रा दङ खावनाखै दै एसे होस्रोनानै एसे बानलु नङाबानो दिनाव नाहाय मोननैल' जानोसै बाथोनबो दंखायो सनाफोर आं नै ना फावना बाथोन खांख्रिखला एवनाय खांख्रिखलखौ आं बेबायदि बिदिखौ गोथाव मोनो ना बाथोन ना फावना बाथोन दालिसो गोथाव बेनो गासिबो गोथावजोब मोनसेबो थाव गैया ना फावना बाथोन दिनैसो फार्स्ट टाइम मोनजादों बानला हा हा ओहो जा गोसा बानला मा थांलाय फैलाय मा बावदों मा लायदों बिफायाबो बिफा हेलमेटखौनो सोब समाय बावलाङो थांग्रोनोसैलायनो मालाय फिसाजो कुइसन क्लास दंना लांफानोसैनो गरम बन्द'बाबो रेस्ट गैया दालिम बानलु लोगोफोर दालि जहल संदो ओमफ्राय ना गोरलै गुरना लाबोदो बिदि बाथोन एग्लिदो
मजा अमाबो नाङा दाउबो नाङा बोरमाबो नाङा थोरसिसे ओंखाम जानो होनबाबो हायो आं सामब्राम गुफुरखौ बिदि होफानानै जायो गोथाव मोनजायो जानायाव मादै जासुलाया बिरादथार आइडिया खालाम जाथारो एक्चुअली बिराद गोथाव जादों सिबाय बिफाया जि हाखु दाखु थांनांबाय फिसाजोनि थाखाय थांखायो बिदियावनो ओमफ्राय गावबो दैलोखाबा दे होनबाबो जाया जि दैलो सब समाय आंसो ओंखारखाङो बेनिफ्राय हौवाबाबो आंसो सारा दुनियानि खामानि मावगोन थेवब्लाबो आंसो आगै थ' होनबावनांगौ मानसियाबो दैलो नंनाया नङा ओमफ्राय मोरै लेट जायोथाय मिथिया गोथाव गोथावजोब मन' लांनो बालायलायो गोथावानो फैगोनसा बिराद गोथाव मादैया टाउनाव थांनो ओंखारदों मानो होनना बुङोबा दिनैथ' सनिबार ना दखान गैया थेवब्लाबो मादैया टाउनाव खामानि जि मेरला दं बेखौ मावहैनांगौ रेडि जाबाय खानायखौ थुख्लाबायनोसै गरमाव मा देलायनो मादै स्पेक लागायनोसै नै मादैया माखौ गानो सेन्देला मायावथो ओइ माबायाव गावलिया बेंकआव सोलो पार्टनारखौ लोगो मोनबाय दिनै गावलिया बेंकआव हाबसै बेयाव मा लांफैदों बेखौनो लांफैदों एसेनो आंना फनपेआव मेसेज फैया नालाय बेखौनो एसे सोंदां अफिसाव नै आंहा बेखौथ' जमा होफैलायबाय हरैनिफ्राय बख'नानै फारसेथिं बख'ना फारसेथिं जमा ओंखारबोबाय नै बेंकनिफ्राय लोगोफोर बिदिब्ला दिनै आंनि भिडिअ'आ बे टाउन बेरायनायावनो एसेयावनो फोजोबनाय जाबाय सनाफोर लोखिफोर